रन्जन दैमारिया बे एकर्डनि गेजेरजोंनो आगस्तनि 23 तारिख गासैबो खोथाखौ जोंहा मानगोनां एडभकेट उकिल बिथाङा बुंलांखाजोब्बाय आरो दावराव देख्रेब सार बिथाङाबो बुंलांखाजोब्बाय। नेक्स्ट हियारिं थाबैनो जागोन आरो जाफोर धाराफोरखौ होदोंमोन बेसोर धाराया दिनै एसेब्लाबो रेजें जाबाय आरो जोंनि मेन माबा धारायानो जादों रायज्लायनाय सोरजोंबा जों रायज्लायनाय माबा मोनसे माने असतनि मुलुग बिदि रायज्लायनाय दङ होनना बुंदों बिथांमोनखौ जोंनि उकिला बुंदों जे दामनानै होनांगौ जों माबायदि रायज्लायदोंमोन बेखौ दामना होनांगौ होनना बुंदों। दा बेनिखायनो नेक्स्ट बे जानो हागौ सोरनियाव जों मा रायज्लायनाय सोरजों मा जों कानेक्सन खालामनाय बेयो माने दामजानांगौ होननानै जोंनि उकिला बुंदों। बेखायनो नेक्स्टआव बेनो जानो हागौ हियारिंआ बिदि बिखेक बिदि गैया। जेखिजाया खस्थ'खौ जोंहा बोराय बैसोनि बिफा बैसोनि दावराव सारा बहुत खस्थ' मोनदों कारण बिथाङा बोराय जाबाय। आंनि खोथाया आलादा नङा न' दाउट आंबो क'क्राझाराव फैयो उदालगुरिनिफ्राय मेन्टेलि हेडेक सोरबाथ' गोबां दुखुखौ मोनगोन खिन्थु आं जेबो साना दा बिदिनो जोबलांगोन जोबाब्लाबो फैबाय थागोन नङा होमबा बेनो आरो बे अजदाथ' ससियेल मिडियाआव जाखाबाय थायो आरो नुदोंबो फ्राय आं नायनाय जाया कमेन्टखौ आरो आंनि माबाखौ गुबुनाबो सालायनाय जायो नालाय मालाबा। दा बिसोर बिक्रम दैमारिया बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि सोमावसारनाया बहा दङमोन होनना बे सोंथिया बयनिबो नोजोराव फैखागोन आरो नंगौबो आं बबेयाव दङमोन बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि आन्दलननि समाव दाथ' बे जातिनि मोनसे आन्दलनमोन। दा बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि आन्दलननि समाव आं जेरावबो गैयामोन आं न'आवनो दङमोन आरो आन्दलननि स्पिरिटखौ आं नायदोंमोन सोर मा बुंदों आरो सोर मा बुङाखै आरो सोर बबेयाव दोङो आरो सोर मा बुंदों आं बेफोर खोथाखौ माने जाज खालामबाय थायोमोन। दा आं बबेयाव दङमोन होननाय लोगो लोगोनो बेबायदि मोनसे खोथा फैयो नोंथाङा मानो फंसेबो बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि समाव बै समाव बुङाखै नङा होमबा बेनोथ' मेन खोथाया। दा आं मोनसे खोथा नोंथांमोननि सायाव बुंनो नागिरदों बुंग्रा आरो खोन्थाग्रा गैयाब्ला नों माबोरै मिथिनो नङा होमबा। दा आरो नोंथाङा जेबोखौनो मिथियाब्ला मोजां गाज्रि नों माबोरै बिजिरनो। दा बेबायदिनो आं गोबां गभर्नमेन्टनि एगेन्स्टआव आं बुंनाय जायो थिग आरो समाल'सनाबो खालामो थिग खिन्थु आं बै समाव बहा दङमोन बेखौ दिनै रोजा सोंदोंथ' दिनै आं बेखौनो बुंनो नागिरदों। मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बै समाव बुंदोंमोन जे प्रमद बर' बिथाङा बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि मुङाव आन्दलन खालामनानै ब्रिटिशनि चिफ जानो थाखायसो आन्दलन खालामदों होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंमोन। बिनि थाखाय दुखुखौ आंबो मोन्दोंमोन रायजोआव मोन्दोंमोन गोबां रायजोनि दैदेनगिरिफ्रा दुखु मोन्दोंमोन जे बे खोथाखौ बुंनाङामोन आनखि आंबो दुखु मोन्दोंमोन थिग दं। आरो ओजोंहै मोनसे खोथा बुंबावदोंमोन जोंहा मानगोनां प्रमद बर' बिथाङा आं बिटिसिनि चिफ EM GM बा MP बा गावबुराबो जानो थाखाय आं बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि मुङै आन्दलन खालामाखै नङा होमबा। हाग्रामायाव बुंदों आन्दलन खालामदों बिनि थाखाय आरो प्रमद बर'आ बुंदों आं बिनि थाखाय आन्दलन खालामाखै। सेकेन्डआव आरो मानगोनां हाग्रामा महिलारि बिथाङा बुंबावदोंमोन जे बड'लेण्ड सेपारेट स्टेट दा जाथ'वा मोनथ'वा आरो रायजो सरकाराव बिदि पलिसि गैथ'वा आरो प्रमद बर' बिथांनि जों दैदेन जानाय बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि आन्दलननि जिथु मुभमेन्ट बेयाव माब्लाबा बड'लेण्ड सेपारेट स्टेट जाया होननानै हाग्रामा महिलारि बिथाङा बुंदोंमोन। ओजों आरो प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन बड'लेण्ड सेपारेट स्टेट जायागौमानि जोङो जिराया आरो बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि मुङाव जुदि सुयो खालामनांगौ जुदि गैयाब्ला आरो बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि जायाब्ला आं मालाबाबो सुयो खालामा सिगनेसार खालामा होननानै बुंदोंमोन। खौरांखौ बुजिबाय दा आं बहा दङमोन आं बेखौसो नोजोर होना बुंनो नागिरदों जे हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन प्रमद बर' बिथाङा बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि मुङाव ब्रिटिशनि चिफ जानो थाखायसो आन्दलन खालामदों। दिनै ब्रिटिशनि चिफ जाना जायाखै प्रमद बर'आ नंगौ नङा जाबाय। आरो ओजों प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन जे ब्रिटिशनि चिफ EM GM MP जानो थाखायबो आं दिनै बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि मुङै आन्दलन खालामाखै। नाथाय दिनै बे ब्रिटिशनि चिफ नंगौना नङा CM नंगौना नङा आं बेखौसो नोजोर होना बुंदों नोंसोर बुंदोंथ' आं बहा दङमोन। दा आरो मोनसे सेकेन्ड खोथाया जाहैबाय जे बड'लेण्ड सेपारेट स्टेट मोनथ'वा जाथ'वा रायजो सरकाराव जेबो पलिसि गैथ'वा आरो प्रमद बर' बिथांजों दैदेनजानाय आन्दलनाव मालाबो बड'लेण्ड सेपारेट स्टेट जाया होननानै हाग्रामा महिलारिया बुंदोंमोन दिनै जादों होनबा
जायाखै ओजों आरो प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन बड'लेण्ड सेपारेट स्टेट जायाबा आं माब्लाबाबो सिगनेचार होआ होननानै हाग्रामा प्रमद बर' बिथाङा बुंदोंमोन नाथाय बे सिगनेचार होदोंना होआखै होबाय आं बेखौ नोजोर होना बुंदों दे नोंथाङा बहा दंमोन आं बेफोरखौनो नायबाय थादोंमोन आनएक्सेप्टेड रायजोआ माब्लाबाबो गनायनो हायै मोनसे लायार थखायनाय दा हाग्रामा महिलाया थखायखो ना प्रमद बर' थखायखो नङा होमबा दिनै राजनितिकआव थानाय नेताया मालाबा थखायनाया सम्भब जानो हागौ जाथाव गिदिर गिदिर खोथा बुंनानै गोदो गोदो प्रलबन होनानै राजनितिनि माथे थखायनो हायो नाथाय दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि जाना थानाय समावनो मानगोनां प्रमद बर' बिथाङा बे मोननै खोथाखौ रायजोआ गनायनो हायो बियो थखायदों नङा आरो एकर्डनि उनाव बिथाङा बुंबावदों जे रन्जन दैमारिया बे एकर्डनि गेजेरजोंनो उदां अख्राङाव फैबाय दिनै उदां अख्राङाव फैदों होनबा बहा दङ दा रन्जन दैमारि सारा बे खोथाखौ बिथाङा थखायदों आरो दिनै एकर्डनि खालामनोसै सानसे सिगाङाव बे बिथाङा बुंबावदों जे एकर्डनि दफाफोरा आखरे आखरे जुदि जाफुङाब्ला आं सोरनिबा न'आव मिनिस्टार न'आव आङो सुइसाइड खालामना थैगोन बे थखायनाय ना बास्तब अब्ला नोंसोरनो बुंदो आङो बै प्रमद बर' बिथांनि थखायनाय टिमाव थानांगौ ना हाग्रामा महिलारि सादा सिदा दिन नंगौ खौरांखौ बुंनायाव थखायनाय टिमाव आं थानांगौ बिसिनि जाना बुंनांगौ आं बेखौ नोजोर होबाय थादों नङा होमबा बै समनिफ्रायनो आं बेखौ नोजोर होबाय थादों सैथोआ बबेयाव दङ बड'लेण्ड सेपारेट स्टेटनि मुङाव दिनै माबायदि काहानिफोरा जालांखो गासै मिथिगौ नङा होमबा दा बेखौनो आं दिनै बुंदों जे दिनै बिनि फिथाइखौ दिनै मोन्दों दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै जिरायनाय गैयै उन्दुनो हायै बिथांमोना जादों गमायनो गोरबोआव जुदि बिथांमोना जुदि दुखु दंमारोब्ला जाथिनि थाखाय सानमारोब्ला बिथांमोना उन्दुनो हायाखै फारसेथिंनिफ्राय मोनसे गोलाव जिन्ज्रिखौ एसेबां गोजौआव लांनायाव मोनसे जिन्ज्रिखौ फसना होनाय लोगो लोगोनो गाहायाव सिरिजोबदों जायनि परिमानखौ दिनै जायनि माबाखौ एन्सारखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा मोननो गोनां जादों मोनफ्रोमबो दायित्वखौ दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै लानो गोनां जादों सानफ्रोमबो हुज्रिखावनाय सानफ्रोमबो मिडियायाव हारिनि अलखदनि नाख्रेब जानाय एभिकसन खालामजानाय मबा कर्टखौ लांजानाय इउनिभार्सिटिनि प्रग्राम डिलिमिटेसननि प्रग्राम गासैबो प्रब्लेमा दिनै जमा बबे मोनसेनि थाखाय दिनै दुलाराय बर' फरायसा आफादा दिनै माबानो मिथिबाय माब्ला बेसेबां बिनि थाखाय बेसेबां माबा खालामनो एबसुआ दिनै दायित्व लानो बेखौनो आं दिनै बुंदों जे आं बै समाव जेरावबो गैयामोन आं न'आवनो दङमोन आं बेफोरखौ नायबाय थादोंमोन न' डाउट आंहा जेबो कन्ट्रिबिउसन गैया दे बड'लेण्ड सोमावसारनाय आंहा जेबो कन्ट्रिबिउसन गैया आं दिनै बुंदों आरो सोरबा जुदि कन्ट्रिबिउसन जुदि नागिरदोंब्ला डिमाकुसि आन्सलिक भेरगाव आन्सलिक खाग्राबारि आन्सलिक बिथांमोननियाव सों बिथांमोना आंनियाव मानो थाङोमोन बिथांमोनजों आं मानो गुड उइल दासिमबो मानो जों दिनै मोजां सम्पर्क दोङो सोरबा जुदि मिथिनो लुबैदा बिथांमोननियाव सोंहैबानो जाबाय एन्ड्रइड मबाइलबो लानानै जे मोनसे नुबाय थायो सोदोब बिथाङा बाहायबाय थायो एसे नोंथाङा बिनि सायाव मा रिएक्सन होनो सानो आरो आङो बर्तमान बिटिसिआव आं रावनिबो निउस नाया सानै मानसिनि आं निउस नायो हाग्रामा महिलारि प्रमद बर' मिथिबाय आरो कमेडियान हिसाबै उनिल आरो जोंहा प्रेक्टिकेल बिसोर साब्रै मानसिनिल' आं नायो आरो मालाबा जोंहा दुलाराय बर' फरायसा आफादनि जिथु खोथाफोर बेखौ नायो आं बाखि नायनायानो जाया मिथिबाय आं बेखि नायनायानो जाया हाग्रामा महिलारिनि निउस नायो आरो प्रमद बर' बिथांनि निउस नायो बास बुजिबाय दा आरो सोरबाया जुदि बुङोबा आदसा नोंथांमोना फानलु फिरिंगि जानो मोजां मोना मोना मोजां मोनो आलु सा ना आं फानलु फिरिंगिनि बिराद गिदिर बागान बानायदों मिथिबाय साप्लाय होगासिनो दं आं फानलु फिरिंगि अल आसाम अल बर'नि गेजेराव आं फानलु फिरिंगिनि साप्लाय होगासिनो दं मिथिबाय बे फानलु फिरिंगिखौ जाया आलुगोन आरो गोथावबो मोनगोन मिथिबाय बेनो आरो माब्रै नोंथांनि सायाव रंगुल बर' बिथाङा एट्राक्ट खालामनाय बायदि बाथ्रा बुंनो हायो आंथ' नायनायानो जायाबा आं बुंखाबायना नङा होमबा दा बिटिआर ओनसोलनि साधारन रोगारिफोरनि गेजेराव मोनसे गुलाय गुजाय थासारि लाबोनो थाखाय बिथांमोना बाथ्रा बुङो नामा आंनि बुंनाया उइथ एभिडेन्स आं मोनफ्रोमबो खोथाखौनो आं लेखाजोंसो बुङो जिफोर लेखाखौ दिनै रायजोफोरा दिनै नुनानै बिजिरनो रोंदों बिसोर बादियानो गियानि साख्रि होनो हायै सोरबा एभिकसन खालामजानाय बर' अफिसारखौ हरजानाय साख्रि होनो हायैनि सोरबा सार्कल अफिस गैयै जोंनि रिजार्भेसन स्टेटनि बायदि खालामनो नागिरनाय आरो दिनै मबा कर्टखौ सेसन कर्टखौ आसामाव लांनाय
दिनै डिलिमिटेसनाव जोंनि हारिखौ नाख्रेबनाय बेफोरनि गासैबो एभिडेन्सखौसो आं बुंबाय थायो बे बुंनाय खोथाया आं बिटिआर एकर्डनि उननि खोथाखौसो बुंगासिनो दङ बिटिआर एकर्डनि उनाव मानो एसेबां हाजार हाजार प्रब्लेम जाखो आं बेखौसो बुंगासिनो दं बिटिआर एकर्डनि सिगां बेफोर प्रब्लेमा गैयामोन आं जाय खोथाफोरखौ बुंदों बे खोथाफोरा बिटिआर एकर्डनि सिगाङाव मोनसेबो जायाखै नाथाय दिनै दा जागासिनो दङ बे जानायखायनो आङो बे खोथाखौ बुंनो गोनां जादों मसलपुरनि कर्टनि सोलाय खालामनायाव रङियाव लांनायनि सायाव माबोरै जाथाय फोरमायगोन नोंथाङा दिनै बेनो जोङो मोनदेरनोसो नांगौ नाथाय दिनै खोमादोंसो मुसलपुराव लांनो हायामोन नामा ओइ तामुलपुराव लांनो हायामोन नामा नङा होमबा साब डिभिजन हिसाबै दिनै तामुलपुराव लांनो हायामोन नामा दिनै मानो आसामाव लांखो रङियाव नङा बेखौ आसामाव लांदों आसामाव मिथिबाय जोंनि मोनखानाय गोहोखौथ' लांखाबाय नों 16 डिपार्टमेन्टआनो होन कर्ट कासारानिया होन डिलिमिटेसननियानो होन सोरबा इरिगेसननि मेकानिकेल डिपार्टमेन्टखौ नों आसामाव लांनायानो होन गासैबो डिपार्टमेन्टखौ लांनाया गासैबो सैथोथा बिनि गासैबो कागज पत्र दंजोबो ना बेथ' बनायनाय खोथा नङा बिनि थाखाय बुं सोरबाया जुदि आंखौ लाना टारगेट बुंदोंबा नोङो दिनै हाग्रामा महिलारिया मा मावदों बिनि माबाया गोहोनि पावारा माबायदिमोन दिनै आसामा मा खालामनो नागिरदों दिनै आं दाय बुंनो नागिराखै अनलि इउ पि पि एल आरो दाय दङ होनना बुंनो नागिराखै इउ पि पि एल आरो बि पि एफखौ नाख्रेबनाया सोर इउ पि पि एल आरो बि पि एफखौ एखेबारे नासथाबनानै सेबथा खालामनो नागिरनाया सोर बेखौ बुं सोर दिनैलाय मिथिया होमबा बेखौथ' जोङो मिथिखानाय ना अब्लाबो दे जों दिनै जोङो बुङो अके नाथाय जागासिनो दुलाराय बर' फरायसा आफादासो दिनै बिनि थाखाय उन्दुनो हायै जागासिनो दङ मिथिबाय बेनो आरो आं गोबांखौ बुंनो सानाखै बेखिनि थेंक इउ